खुलुमबाय बे आंनि चेनेलनि जानानै आङो रिंसार नार्जारि आंनि चेनेला जाहैबाय बिटिआर हारिमु दानि गोदान जि एकर्ड बेखौ लानानै बे नामखौ दोननाय जादों एक्चुअली सिगांनिफ्रायनो सोलिनायमोन होमब्लाबो आं बे चेनेलखौ बाहायनाय जायाखै आरो दायो गोसोआव माने एसे इन्ट्रेस्ट जानाय मोन्दों इन्ट्रेस्ट लाबोनाय बायदि मोन्दों माने गोदान बिटिआर आरो गोदान बोसोरजों लोगोसे दायो इन्ट्रेस्ट जानाय मोन्दों ओंखायनो बे दायो आंनि बे इउटुब चेनेलखौ इउज खालामनो साननायखाय दा बेजों लोगोसे माखासे बायदिफोर ओरैनो सम बायदिसिना आपल'ड खालामनो गोसो जादों आरो बेजों लोगोसे दिनै इम्परटेन्ट माने माखासे यांस जायफ्रा लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय आं फंनैसो बेफोरबायदि मेसेजखौ लाना फैनो सानदों जेरै जोहोलाव सिख्लाफोर जेरैहाय बिमा बिफाया डिउटि होस्लाबनो हायै जेरैहाय बिमा बिफा डिउटि होब्लाबो बिमा बिफानि बोसोनखौ लायालासे गुबुन जायगायाव माने गावखौ बेरायनायाव गावखौ उदां खालामनायाव टाइम पास खालामनानैहाय गावखौ बेखार खालामगासिनो दं दा बिसोरनि थाखायहाय बिसेसके जोङो बेखौहाय गावनि टाइमखौ लस खालामाजासे गावबा गावनि जाय बिथांमोना फरायदों जाय स्टुडेन्टसफ्रा जाय लाइमोनफ्रा जोहोलाव सिख्लाफ्रा फरायदों बिसोरो गाव गावनि फरायनाय एबा लिरनायाव ध्यान होयो एजुकेसन अर स्टाडि एजुकेसन माने लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनो जायफ्रा स्टाडि खालामदों देरफुनाय यांफोरनो गावनि जेनेरेसन जोबोद इम्परटेन्ट फरायनाया जोबोद इम्परटेन्ट बिनि थाखायनो साफ्रोमखौबो आंनि अननानै दा बे आंनि चेनेलनिफ्राय जानानै बेखौनो बुंनो हास्थायो जायफ्रा फरायगासिनो दङ बिसोरो गावनि लाइफखौहाय जानाय लोंनाय एबा बिरि सिगारेट सोबनाय बेफोरखौ इन्जय खालामालासे बेफोराव गावनि लाइफखौ उदां खालामालासे फरायनाय आरो स्टाडि खालामनाय स्कुल कलेज आरो बेफोरबायदि न'आव बेफोरबायदि गावनि फरायनायखौहाय टाइमखौ लस खालामालासे ओजों गेलेनाय ओजों जानाय सोबनायाव बेफोरबायदिनि सायाव गावखौ गोसो होआलासिनो गाव गावनि फरायनायाव जेन' ध्यान होयो जायफ्रा गाव गावनि फरायनायखौ गोसो होगोन बियो सानसेब्लाबो गावनि लाइफखौ दावगाहोनो हागोन आरो जायफ्रा निसायाव थागोन बेफोरो सानसे नङा सानसे बियो गावखौ फस्थायनायखौ जेब्ला बैसोआ जालांगोन बैसो जानाय मानो होनोब्ला बै समाव जेब्ला नों बैसो जागोन अब्ला नोंनि लाइफआ नों गोदान हाबा जागोन हाबा जानायनि मोनसे न'खर खुंनायनि थाखाय नों गावनि लोगोसे जेब्ला नों सानहैगोन न'खरखौ बोरै दागोन अब्ला बे न'खर दानाय समाव नों जेब्ला न'खरखौ खुंगोन बे खुंनाय समाव नों एसे गावखौनो सानफिननांगोन बै समाव जेब्ला बैसो जालांगोन माखासे खोथा दङ बैसो जालांबा खामायनो सानो नाथाय खामायनो सानबाबो नोंनि बैसोआ जेरै थोहैया जाहैयो मेंनाय फैगोन बे समावहाय नों जेसेबांनाखि खामायनो सेस्था होगोन एसेबांनाखि खामायनो स्ल' जागोन बेनिखायनो आंनि खावलायनाय बेनो जायहा फरायगासिनो दङ बे फरायनाय मानसिफ्रा गावनि लाइफखौ नस्थ' खालामाजासे जेन' फरायो जेन' बिमा बिफानि बोसोननि सिङाव थायो जायफ्रा बिमा बिफानि बोसोननि सिङाव थागोन बियो मान मोनगोन सनमान मोनगोन बियो गिदिर गोलाव जागोन होनना बुंदों बेनिखायनो गावनि दानि लाइफखौ गावनि जोहोलाव सिख्लानि जि बोलो दंनाय सक्ति गोहो साननो हानायखौहाय दं होननानैहाय गोख्रों होननानै गावनि गोसो बायदि जेन' दा सोलियो आरो बेनिखायनो नैबे आंनि मोनसे रिकुवेस्ट आरो मोनसे रिकुवेस्ट जेन' बयबो बेफोरबायदि गावखौ उदां खालामाजासे गावखौ बेखाराव दोनालासे गावनि मोनसे स्टाडि जि मावनो गोनां यां जायफोर लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर यां जेनेरेसन बे यां जेनेरेसनखौ दानि सोलायफुनाय बे सोलिबाय थानाय जेनेरेसनखौहाय मुगाखौ सोलायफुनाय मुगाखौ जोङो गावनो गाव मोनसे थांखियाव मोनसे गावनि मोनसे एम थानानै मोनसे गावनि स्टाडिया आं बेसिम सहैनांगौ होननानै मोनसे स्टेप लानानै थांखि लायोब्ला बे गावनि थांखिखौ माने जेब्लायबो सहैथारगोन बेनिखायनो आंनि खावलायनाय बेल' बार खावलायनाय माने जोंनि जोहोलाव सिख्लाफोर जेसेबांनाखि बर' जाय जोहोलाव सिख्लाफोर गासिबो गावनि फरायनायखौ गावनि लाइफखौ गावनि जिउखौ ओरैनो नेचारेल गेलेनानै गावखौ टाइम पास खालामनानै जेन'बा गेमफोराव अनलाइनफोराव बेफोरबायदि टाइम पास खालामाजासे गावनि फरायनाय स्टाडि गावनि बोसोन साखाथिनि गावनिफ्राय देरसिनफोरखौ माबोरै मान होनाय माबोरै रायलायनाय बिसोरनिफ्राय बोरै सोलोंथाव सोरबायदि मानसिया सोर इडुकेटेड मानसिया नोङो मा बुंदों नों बेखौ जोङो फल' खालामनानै बेयो मा बुंदों मोजां बुंदोंब्ला नों बिनि मोजांखौ सायख' आरो जायफ्रा गोरोन्थि बुंदोंब्ला नों बेखौहाय इसिबांनो इम्परटेन्ट सान नों मोजांखौ साननानै जा मोजां बुंदों बेखौ नों गोसो हो आरो नोंनि लाइफनि थाखायहाय नों सिगां दावगानो जा दा बेनो दा सुंद' बिबुंथिया सुंद' आंनि खावलायनाया बेनो मेन लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर अननानै गावनि जिउखौ गावनि लाइफखौ गावनि फिउचारखौ गावनि आबहावाखौ गावनो गाव गाज्रि दाखालामनानै दाला बिनि थाखायनो दा बे गुसुं भिडिअनि दिनैहाय आं हेफाजाबजों आं बेखौनो बुंबाय नेक्स्टआव जेन'बा बेखौनो बुंबाय थाबावगोन दा आंनि गुरै खावलायनाय बे चेनेलाव जेन' अननानै
मोजां मोनदोंब्ला बे बाथ्राखौ मोजां मोनो जि आंनि बुंथिनाय लाइमोनफोरनि थाखाय जि बुंथिनाय बेखौ जेन'बा हामजानाय मोनदोंब्ला लाइक खालामथावब्ला कमेन्ट खालामदो, साबस्क्राइब खालामदो आरो लाइक आरो शेयार खालामदो। आंनि बुंनांगौआ एसेनोसै।